আমাৰ ইয়াতে ডাইনী হত্যাৰ অভিযোগ নাই বা তেনেকুৱা ধৰণৰ আমাৰ সমাজত এতিয়ালৈকে আমি প্ৰমাণ পোৱা নাই। কিন্তু আমাৰ হিউমেন ট্ৰেফিকিং মানৱ সৰবৰাহৰ দুই একোটা চেগাচৰকাকৈ আমি আমাৰ কেছ ৰেজিষ্টাৰ হয় বা আমি খবৰ পাওঁ। আৰু এই দুইটা বিষয় লৈ পেলাই আজি আমাৰ সজাগতা সভা হৈছে। আৰু এই সজাগতা সভাত আমাৰ সমাজ কল্যাণ বিভাগৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ আসাম ষ্টেট ৰুৰেল লাইভলিহুড মিছন আৰু আমাৰ NGO সকল আছে যিসকলে এইটো লাইনত আমাৰ কাম কৰি আছে, তেখেতসকলক লৈ আমাৰ এই সজাগতা সভাখন হৈ গৈছে। আৰু লগতে এটা ৰেলী আমাৰ এই মহিলাসকলৰ দ্বাৰা আমি ইয়াতে কৰিছোঁ। আৰু আমাৰ যিবিলাক ঠাইত সাধাৰণতে আমাৰ এনেকুৱা সম্ভাৱনা আছে, সেই ঠাইবিলাকত যাতে সজাগতাটো সম্পূৰ্ণৰূপে হয়, তাৰ কাৰণেও পৰৱৰ্তী ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিছোঁ। আমাৰ এয়া চাৰ্লেমেই হওক বা সমাজ কল্যাণ বিভাগেই হওক বা আমাৰ তামোলপুৰ আৰক্ষীয়ে হওক, সকলোৱে লগ হৈ সেই ঠাইবিলাকত আমি এলানি সজাগতাৰ আমি পৰিকল্পনা কৰিছোঁ। গতিকে আশা ৰাখিছোঁ যে এই সজাগতাত আমি সকলোৱে আগবাঢ়ি আহিলে আমাৰ সমাজখনত বিশেষকৈ আমাৰ তামোলপুৰ জিলাত যদি আমাৰ মানৱ সৰবৰাহৰ যি দুই এটা অভিযোগ আছে সেইখিনিও আমি দূৰ কৰিব পাৰিম। दिनैहाय जोङो संकल्प हब फर एम्पावरमेन्ट अफ वुमेन वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि सिङावहाय जानानै जोङो बेवहाय सुबुं लांखारनाय आरो दायनि बुथारनाय बे मोननै माने प्रग्रामनि सायाव जोङो दिनै अवेरनेस प्रग्राम लानाय जादोंमोन। बेवहाय दङमोन जोंनि तामुलपुर जिल्लानि डिसि सार, SP सार, एसिस्टेन्ट कमिशनार, तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय BDO सार आरो बेबायदिनो आलदा आलदा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय नुजाथिफैनो हानाय सोद्रोमाफोर SRLM निफ्राय सिबिका सखि वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि आन्दाराव थानाय सुपारभाइजार आरो अंगनबादि वार्कार बेबायदिनो आरो गुबुन गुबुन मानसिफोर बेवहाय जुथुम जादोंमोन आरो प्रग्रामनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे सुबुं लांखारनायाव जोङो जोंनि जायगा ओनसोलावहाय माबायदि जोङो गासिखौबो सांग्रां खालामनो हायो बिनि सायाव जोंनि एडभकेट जाय रिसोर्स पार्सन हिसाबै फैदोंमोन बियो बुंनानै होबाय, माखासे आयेननि खोथाबो बुंनानै होबाय। जुदि लांखारोबानोथाय माबायदि आयेननि सायावहाय बे मानसिफोरा दायनिगिरि जानो हायो, माबायदि साजाफोरखौ मोननो हायो बेखौ बुंनानै होबाय। आरो लोगोसेनो जोङो गाव गावनो जे माबोरै सांग्रां जानानै जोंनि समाजखौ माबायदिहाय रैखाथि खालामनांगौ बेखौ दिनै डिसि सारा आरो SP सारा बे प्रग्रामनि गेजेरजों मोजाङै बेखेवनानै होनाय जाबाय आरो जोङो गामि सिं ओनसोलावहाय बेफोरबायदि हाबाफारिखौ बांसिन जानाय नुनो मोन्दों। बिनि थाखायनो जोङो जोंनि गेजेरावनो जोङो सांग्रांथिखौ जाग्रोनानै जोङो गाव गावनो उनावहाय जायफोरा सुबुंफोरा सांग्रां जाबाय दिनैनि बे मेलाव थानानै बेसोर सुबुंफोरा गामि गामि थांनानै सांग्रांथिखौ हैसिगोन। बे गामिनि सुबुंफोरनि थाखाय बे सांग्रांथिखौसो हैसिगोन आरो लोगोसेनो माबायदि आयेननि राहा लानानै जोङो मदद लानानै बेफोरबायदि खामानिफोरखौ होबथानो हायो बेफोरखौ जोङो गामि सिंफोराव थांनानैहाय सांग्रांथिखौ हैनाय जासिगोन। बेबायदिनो आरो जोङो माखासे गुबुन गुबुन अवेरनेस प्रग्राम लानाय जागोन, गामि ओनसोल सिङावबो लानाय जागोन। बेजोंनो जोङो गामि ओनसोलनि सिंनि मानसिफोरखौहाय सांग्रांथि होगोनखौ जोङो नुहुरदों आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे गोदोनि दिननि जाबायदि जोङो जायखौ सुपारस्टिशियास होननानै होनो इंलिसावहाय जोङो जायखौ जोङो खोमसि फोथायनाय होननानै होनो। स' बेफोरबायदि खोमसि फोथायनायाव जोङो थाबाय थानो नाङा। जिहेतु जोंनि दा मुगानो जोंनिया सोलायबाय, जोङो दा साइन्टिफिक मुग जानो हमबाय। बेनिखायनो बेफोरबायदि मुगाजों जोङो जेबांनो सोलिलांगोन होनबानो जोङो बेफोरनि जोंनि जा गोदो गोदायनि सोलिबोनाय बेफोरबायदि अन्धबिश्वास बेफोरबो जोंना हारसिङैनो खारलांखागोन जुदि जोङो गाव गावखौनो सांग्रांथि खालामनानै लायो, बेखौनो आं सानो आरो